गोसथोआबाबो बै बिहारिनि फैसा बख'नाया मारियाव जाया दे दे बिहारिनिफ्राय फैसाखौ मानो बख'नानै जाया नोङो जों मिथिजोबखानायसो दे आयौ बे न'आव थानाय समावनो नों रं नाम्बार जानानै फैसा बख'नानै जागासिनो दंखायो नोङो आयौ थाङा नों आंखौ लांफैदो होननाया मामोन हिन्दीनि मुजिखौ लेजाव होननाया सोरमोन बुहुरना मोदायमोन बेलाय फैलायबाय गाइसमोन निउ भाइरेल भिडिअ फिसाइ गारनानै गुबुन हौवाजों हाबा जानाय मोनसे भिडिअ लाना फैलायबाय नै नायलांदो नोंथांमोननि सेराव लागायना होबाय आं एथ' माबायदि आइजो हरनि गेजेराव नागिरनो हमनानै लाना फैबाय भिडिअखौ नायलांब्लानो गम मोनगोन जोबजासिम नायलांथार अब्लानो गम मोनगोन गावनि फिसाइजों गोजोना गुबुन हौवा नांगौ होननानै आरो खारलांबाय बियो माने दस्रा हौवा लानो भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लासो गम मोनगोन गाइसमोन मा जादोंमोन मानो खारदोंमोन मारै खारदोंमोन बेफोरखौ मिन्थिलांगोन नायलांबाय थादो गाइसमोना लागायना होबाय साइडआव फिसाइजों खामानियाव थांनाया मानोथो हाबा जाहैखो नोङो हाबा जायाखैबा ओमफ्राय दा बोथो हाबा जानांगौ जाखो नायलांबाय था गाइसमोन जोबजासिम नायलांब्लासो गम मोनगोन भिडिअखौ अब्लासो बुजि मोनगोन नङाबा आद्रा नायलांब्ला बुजिनाय नङा नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबथार मा जाया मानो खारा बबेनिफ्राय हमनानै मोनबोखो नायलांबाय थादो मानि थाखाय मा जाहोनाव खारनो गोनां जायो नोंथ' न'आव फैनो हायोमोन ना न' थानानै नोंनाव गोसो जात दंबा मा होनबावनो आरो दानि जुगाव फननि जुग जेब्ला बे फना ओंखारबाय गासै फनजोंनो गासै खामानिफोरा जाबाय आरोखि खोथा बाथ्रा रायलायबाय लालायनायावबो गोरलै जाबाय खारलायनायावबो गोरलै जाबाय फिसा फिसौ बिहि एबा फिसायनि सायाव अननाय गैलिया फनखौ मोननायखायनो फनजोंनो गुबुनजों रायलायनानै गोदै रायलायनानै सिगांनिफ्रायनो फनजों जगाजग दंखायो बिहा गोसथोनासो थांखाना फन बुस्थुआ इउज खालामनो रोंब्ला मोजां इउज खालामनो रोङाब्ला गाज्रि दायो बियो मोजां खामानियाव इउज खालामाखिसै गाज्रियाव खालामबाय ना खिन्थु अपमान जानांबाय नै दायो बिहारि नङा दाखालि दोनफैनाया हौवा नै आङो गोजानो मोखां सोम गिनानै थांदों नै बेनो लेंहरदों रायलायग्राफोरखौ रं नाम्बार रायलायनानै लानायफोरा खुब दिगदार जोंखौसो रायबाय थादों नोङो गावनि आखलखौ गारनानै लाजेननायावलाय मोजां खिन्थु उनावहाय बहुद दिगदार जाना फैयो ओंखायनो साबधान रं नाम्बार मा सावसै जोंखौ बेबायदि रायनो हाखो नोङो हाबा जासि जानानै जोंनि जाथिया मोजां नङानो दिगदारथार जाबाय बालु मबाइलाव फिसाइजों रायलायहरनायाव जि बुंहरबाय नोंसिनि जाथिया जोलै आरो नै बिदिल' नङा बंस' मोजां नङा होननानै मा साननानै बे गथ' सानैखौ गारनानै हाबा जाहैखो नोङो गथ' सानैखौनो गारनानै हाबा जाहैबावदों आरो ना दस्रा हौवाजों सासेसो गाज्रि जाबाय दे बै सासेया नों मानो गाज्रि जाबावखो अना खानानै बोरै गारनानै खारनो हाखोलै बे गस्लाया बुथुमजोब जोंनि जायगायाव बिदि गस्ला गाननाय गैया ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि जाबाय दानि साख्रिना बाख्रि सबियालाय लालायनाया माथो होनबावनांगौ आरो बे हाबा जानाय हिनजावखौ सबिया दा बोरै मा मोखाङै जोंखौ आं होनहरबा लांफैदोंखो नों खमसेखौ हाबा जाबाय आं होनहरनो हायामोन नोङो औलै हायोमोनथ' माने गोसोआवनो गाज्रि दंखायो नालाय ओंखायनो अबावथो होननो गोसोआनो बेनोखा नालाय मानो फैखो बियो मानो फैखो जों लायबा माखौ गोसोखांहरना फैखो ए मालाय सानसे आरैसोमोन खोमा बे सबिनि फैसाखौसो लांफैदों बियो फिसिगोन जों हगारा खानायसो लान्थ'सिनगोन नों थांनो हायिनि बेजों रायलायनाया
थांग्रायानो थाङोबालाय आरो लांग्रायालाय लांखागोनखा दा फै दा एसे फैनाङा बे सोरजों रायलायामोन खौ गाज्रि गाज्रि रायदों बियो मबाइला लायथां गावनि गाज्रि मबाइलखौ जों दिनै हरसे लायगोनथ' हनो खुलि मा नांनो हाबा जायोखो लगा खुलि न' नोंखौ जों हाबा जायाखै होननानैसो इसे मोजां अननानै जों फिसाफोरखौ अननानै जाथों होननानैसो लायदों जोङो आंजों सानखाङाखै बेबायदि खैनिफ्राय कामाख्यासिम जों गसंनानै थांनांदों गसंनानै थांदों जोङो नोंनि थाखाय जिरायनोनो मोनाखै जोङो मबाइलजोंनो लोगोसे फिसाइखौबो सोलायनो सानदों इसिबां बेबायदि नोङो अनबाबो अनजाया नोङो मारै हाबा जानो हागोन नों बिसि फिसाखौ नायगार गारनानै एथ'बां अनो जों नोंखौ बेखौनो सबिखौसो दाय हमबाय थाबाय नोङो गाइसमोन भिडिअ'थ' बेखिनिसोमोन बुजिबाय दां नायनानै चेनेला बुजिबायब्ला लाइक शेयार कमेन्ट खानाय सिननांगौ बेखौ चेनेलखौ साबस्क्राइब थेंक इउ नांला आंनो